जोंनि रायजोनिनो सासे मुंदांखा मेथाइ खनगिरि जुबिन गार्ग बिथाङा रुंसारि जालांबाय। बिथांनि सोरगोआरि जिउ सोलेरनि खाथियाव आंनि आरज गाबनायखौ आङो बे समाव आङो फोरमायदों आरो लोगोसे अबंलावरिनि खाथियावबो आरज गाबदों। बिथाङा अराय सोरगोआव आलो गोजोनै थायो। बिथाङा जोंनि माहारिनि बर' मेथाइबो खनदों, गासैबो हारिनि मेथाइ खनदों आरो बयबो हारिनि बयबो सुबुंनि आसामावल' नङा भारतनिनो बिथाङा बयनिबो अननाय मोननो हादोंमोन आरो बेबायदि सासे महरगिरि एबा बेबायदि सासे जोंहा हारिमुनि सिबियारि सासे गिदिर दैदेनगिरि बिथांमोना अराय सम आगोमा जायो आरो बिथांमोना हारिनि थाखाय गोबां सृष्टि खालामनानै कन्ट्रिबिउसन होलाङो। जुबिन गार्ग बिथाङाबो गोबां कन्ट्रिबिउसन होलांबाय आरो बिथांनि मावनाय जिखिनि मावलांनाय खामानि, बिथांनि जिखिनि खनलांनाय मेथाइ, बेफोरनि थाखायनो बिथाङा अराय सम जोंनि गेजेराव सुबुं माहारिनि गेजेराव अमर जानानै थागोन। बिथांनिसिम आं अराय आंनि गोसो गोरबोनि सिबिनाय आरो अननायखौ बावो।